Halo logoफोर नै जोंना जानाया दिनै अमा बेदर ओमफ्राय नै ओरैजाय दाउदैखौ मैथाजों ना संसै नै ओरैजाय ना ओमफ्राय दाउजों आलु मोनखांबाय बेदरा मोनथ'वाखै नै अमाया जोंना जानाया दिनै एकदम बेदर गोजा दाउ बेदर अमा बेदर दाउदै ना जाखावनोसै न'आव फैबा मा जायो नै सबायजों दाउ खांखिलर आलु भाजा अमा बेदर दाउदै दाउ बेदर आयै बिथिं थांबाय थाङाखै मालाय जाखागोन बियो जायालासे जाया दैयासो गोलैलांबाय नै मैथाजों ना नै ओरै आबै जादों सोरजों रायलायखो रावजोंबो रायलायाखै